राजनीति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो ওপৰত কৈ দিব হয়তো ইএমও কৈ দিব যে স্যার উপায় নাই আৰু আপোনাৰ যি লাগে হৈ থাকিব মই মানে এনেকা কৰিব এনেকাটো অফিস নচলে आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था হিমন্ত বেলেগলে চাব নোৱাৰে আমুলেকে চাই থাকে জানে না আপোনালোকে সঁচাকে জানে না নাই মই হিমন্তক সন্মুখত বহাই কওঁ বোলো তোৰ সমান 2 নম্বৰী ৰাজনীতি কৰা মানুহ এতিয়ালৈকে অসমত জন্ম হোৱা নাই এনেকে বুলি মুখৰ আগত কম একদম ৰঙা চকু দেখুৱায় মই একদমেই ভয় নকৰো মই যেতিয়া বিধানসভাত থাকো হিমন্ত ঠাণ্ডাকে থাকিব লাগিব কিবা বেছিকে ক'লে মই উল্টি ধৰো কয় বোলে মই আমুকটোক কৰিলো ধামুকটোক কৰিলো ঘুচুকটোক কৰিলো মই বোলো তোৰ দিনত কেই লিটাৰ পানী এতিয়ালৈকে খেতিয়কৰ কথাত দিলি राजनीति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम आरो आं सिदायै बुंगोन जेबायदि बिथांमोना बम गावदों आंनि न'आव जुदि खालामो मोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासेल' आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो खुलुमबाय दिनै बेलासिनि गाहाय हामलायनाय आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आङो बुंनांगौ सानाखैमोन एक्चुअलि थेवब्लाबो आं दिनैहाय बुङामोनब्लाबो आं बुंनो होननानै आं दिनै मोनाब्लिबाबो आं दिनै बुंनाय जाबाय मैयानि जाथायनि सायाव गोबाङावहाय बडलेण्ड रादाब निउस चेनेलावहाय गोबां नुनो मोनगासिनो दङ नाथाय बिथांमोना थारैनो मा जामारदों बेखौ फंसेबो बाथ्रा बुङाखै दिनैहाय जुदि नोंथांमोननि न'खरावहाय सोरबा राजनीति दोलाहाय जुदि टारगेट खालामनानै जुदि बमा गावहरोब्ला आंनि बिमाया दिनै आंनि बिमा बिफा उन्दुगासिनो दङमोन आं होमबा गहपुरनिफ्राय फैगासिनो दङ आं सफैदों मोनानि 12थायाव बिसोरो मोनानि 10ता 11तानिफ्रायनो बमा फरखा गावगासिनो दङ बावहाय खिन्थु आं जेबो बुंनांगौ गैया नाथाय मानो आंनि न'आव थांनानैहाय टारगेट खालामनानै मानो थाखाय दिनैहाय आधा घन्टानिफ्रायबो बांसिन दिनै आंनि बिमा बिफा उन्दुनो हायै आंनो फन खालाम बुंहरदों बे समाव आङो बिजनेससिमल' मोनदोंमोन जे बाबा दिनै जोङो उन्दुनो हायै अबस्था जाबाय मानि थाखाय दिनै जोंनि न'आवहाय इसिबां फरखा गावहरदों दिनै मानि थाखाय इसिबां 60 शट 70 शट बमखौ मानो नन स्टप आधा घन्टा थाखाय गावहरदों होननानै दिनै आंनि बिफा बिमाया कमप्लेन हरदों आंनावहाय बेयाव आं खबर लाहरदों जे मा जामारदों मा खोनाखो आङो दिनैहाय इउपिपिएलनि 18ता समस्थियाव बिथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों नोंथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों बम गाव फरखा गाव बुंनांगौ गैया दिनै नोंथांमोना आंखौ बुंगासिनो दङ जे आं सोरनिबा न'खौ जोसिदों दानसिदों होननानैहाय अशान्ति परिबेस सृष्टि खालामनानै नोंथांमोना बुंदों नाथाय सैथोआ मा 2024आवहाय एमपि इलेक्सनावहाय नैबे लैहोर गयारिखौहाय बिडिसि दिनै जोंनि बिडिसिनि मोनसेल' बिपिएफनि सेन्ट्रेल अफिस दङ जोंहा दिनै बाजै हटेल खाथियावहाय बेयाव अपेनलि अन केमेरा सोर बुवा सोर बुजेनग्रा दिनैहाय आंनि गामिया बाथिपारा गामि सुजित नार्जारी गिबि मुंख्लं आन्दलन बडलेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि गामि दिनै बे गामियाव थांनानैहाय आंनि गारिखौ सोर बुख्रेब हैजेना बेखौ सिन्था खालामग्रो आंनि न'आव जुदि आधा घन्टा बम गावहरदोंबा आंनि बिमा बिफाया उन्दुनो हायाखै राजनीतिखौहाय राजनीति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों दिनैहाय आं दिनै बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों दिनै आं जायनि न'खौहाय बिथांमोना बुंगासिनो दङ जोख्रुबहैदों दानसिदों होननानैहाय बे न'खराहाय आंखौ गोदो उन्दै समनिफ्रायनो जे समाव आंनि बिफा बिजय गयारियाहाय बाथिपारा प्राइमारिनि प्रेसिडेन्टमोन बै समनिफ्रायनो दिनै सिमनि सिगांनिफ्राय खैबार गुलि गावगारहैनानै आंनि बिफानि खर'आव सिलाय थुहैखो बे आंनि गोसो गोरबोआव दङ आं बेखौनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था इउपिपिएल हिसाबै खामानि मावबाय था नाथाय सोरनिबा न'खरखौहाय उफुदुग दा खालाम सोरनिबा गारि बुख्रुबनाय सोरखौबा पार्टि अफिसाव बुहैनाय बे खामानिखौ नोंथांमोना सुरु दा खालाम नङाबा खिन्थु रायजो राजाया नोंथांमोनखौहाय दिनै बिसास खालामनाय नङा आरो नोंथांमोना जे मिसा प्रसाद खालामगासिनो दङ जे आं सोरनिबा न' बुख्रुबहैदों जोसिहैदों आरो आङो दिनै जोङो मैयाहाय जोंहा बातासिपुर दिकेजलिनि बातासिपुरनिफ्राय जोङो मिटिं खालामनानै फैनायावनो आं 11थायाव सफैदों आं गारि सालायबाय थानाय समाव आंनि बिमा बिफाया गाबै आंखौ बुंहरदों जे बाबा नों राजनितियाव ओंखारनानैहाय दिनै जों मानो खस्थ' मोननांगौ दिनै जों मानो आधा घन्टा उन्दुनो हायाखै मानो इसिबां बम गावफैदों मा सिन्था नामा जायनि जाहोनाव आं रागा जोंनानैहाय दिनै निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम आरो आं सिदायै बुंगोन जेबायदि बिथांमोना बम गावदों आंनि न'आव जुदि खालामो मोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासेल' आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो
दा बेनो गोसो गोरबोआवहाय बहुद रागा दङ जों मालायखौ बुफिननो थाङाखै जों मालायखौ गारि बुख्रुबफिननो थाङाखै जों सोरखौबा बुनोबो थाङाखै सोरनिबा न'आव जों बुख्रुबफिननोबो थाङाखै नाथाय UPPLनि जे खामानि शान्ति परिबेस फैबाय थाबाय होनदों बिथांमोनाहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि शान्ति परिबेस फैदोंबा पार्टी अफिसनि बायरायावहाय 2024नि MP इलेक्सनावहाय अन केमेरा मानो बुखो आंनि न'आव थांना आंनि गारिखौ मानो बुख्रुबहैखो दिनै पुलिसाहाय बिनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लानाय जादों नामा दिनैथ' सासेबो जेलाव गैया अपेनलि बुदों बावदावनि जेबो भुल गैयामोन होमबा बारा जोंखौल' दसिबा जाया जोङो शान्तिखौ लुगैयो शान्ति थाबाय थागोन अराय सम थागोन खिन्थु राजनितिखौ लानानैहाय रावनिबो न'खराहाय जाहाथे दुखु मोननो नाङा रावनिबो बिमा बिफा जाहाथे मोदै गनो नाङा